बे हाबाफारिखौ आं थांनाय बोसोराव गंबा स्कुल लानाय जादोंमोन। देग्लाय आंनि 6था लादों। गंसे बारायनाय स्कुलानो जाबाय धालिगाव गोजौ फरायसालि। बे गोजौ फरायसालियाव आं 5 थाखोनिफ्रायनो आङो 10 थाखोसिम फरायदों आरो आं बाव खेबथाम मेट्रिक आनजादाव उथ्रिनो हायाखै। बेनिखायनो आङो देग्लाय बे आंनि फरायनाय स्कुलखौ आं लादेरदों। आरो बेखौ लानायनि मेन जाहोनानो जाबाय जिहेतु बै समाव आङो जे फरायनायनि बाथ्रायै बा फरायनांगौ हिसाबै आङो बै समाव सानाखैमोन। लेखाया जे मानसिया थांनानै थानो थाखाय जिखियानो मावा मानो लेखाखौ फरायथारनांगोन आरो रोंथारनांगोन। लेखा रोङाबा बा फरायनायाव जुदि जेबो आवगायनो हायाबा दानि मुगायाव जिखि हाबायानो मावा मानो जिखि खामानिया मानो बाव फैलार जाहैयो। आं बेखौ नुदों। दा बेफोरखौ साननानै जे आं हायासैब्लाबो बा आङो फरायनायनि बागै आंनिफ्राय माबा फोरोंनो हानाय आहा खेमथा गैया। दिनैनि बे हाबाफारिफोरखौ लानायनि गेजेरजों आं मोजां आलासि लाबोनानै लेंहरनानै जाय आलासि बिथांमोना जाय बोसोनखौ होलांगोन बेफोर बोसोनखौ लानानै जाहाथे नैबे फरायसा फरायसुलिफ्रा जाहाथे जौगालांनो हायो। आं बेफोर बाथ्राखौ साननानै बा बेफोरखौ लुगैनानै आं नैबे हाबाफारिखौ लानाय जादों। बेसेबांसो फरायसाफोर होदों देग्लाय? देग्लाय मोनद' स्कुलनिफ्राय 3 टप 3 मोनफा स्कुलाव टप 3 हिसाबै आं लादों। होमबा मोनसे स्कुलाव 3 जायो। बे हिसाबै 18सा फरायसा फरायसुलिया टप 3 मोननांगौमोन। नाथाय मोननै स्कुलाव जि 3थि बाहागोआव एखे पारसेन्टेज फैदों। बिनि थाखाय बिनि बिबाङा फरायसा फरायसुलिनि बिबाङा 20 जाहैदों। आरो काजलगाव हाइ स्कुला आंनि दखानजों बा आंनि लांगोना आरो आंनि दखानजों नांजाबनाय। बे हिसाबै आं थांनाय बोसोरावबो साफ्रोमबो फार्स्ट डिभिजनखौ आं बरायदों। काजलगाव हाइ स्कुलखौ आं देग्लायबो काजलगाव हाइ स्कुलखौ गासैबो सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय फरायसा फरायसुलिखौ बरायगोन। बेजों गासै आङो 3सा फरायसा फरायसुलिखौ बरायगोन। बेनि गेजेराव 20 साया 10,000 खरि आंनिफ्राय अनसुंथाइ एसे होनाय जागोन आरो जे फार्स्ट डिभिजन काजलगावनि बेखौ 13 साया 5,000 आङो बान्था होनाय जागोन। हायार सेकेन्डारि उथ्रिनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाया सोलिगासिनो। गिबि मुं थिसननाय 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि खाबु होनानै मुं थिसननायनि हाबाफारिया गबिन्द बसुमतारी कलेजाव सोलिगासिनो। फरायसाफ्रा गावनि गोसो बायदि साबजेक्टफोरखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स, स्पकन इंग्लिश क्लास बायदि खाबुफोरखौ फरायसाफ्रा बेसेन नाङाजासे लानो हागोन। बे कलेजाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बासनि सार्भिसनि राहा आरो बिजाब बाख्रिनिबो राहा दं। आरो बे खेबनिफ्राय भिउ सेन्टार अदेबानि एग्जाम सेन्टार महरै फरायसाफ्रा गबिन्द बसुमतारी कलेजावनो आनजाद होनो हागोन। गबिन्द बसुमतारी कलेजाव एसेल' बेसेनावनो मुं थिसननानै कलेजनि राहानि खाबुफोरखौ लानो हागोन। रोखायै मिथिनो थाखाय फारियै होनाय जानबुं नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन।